dari kita dan besar makai le. tin tam dabini tui deputation rojak जों दिनै सदरिस डिभिजन बाय आइन पिटिनि जों दिनै मानदे ब्लकआव जों डिभिजन लेखा थुरि मानदे ब्लक जों डिएमआव जों हरनाय कागज सिनियाव जायगा दङ सिनि सेन्ट्रेल डिमान्ड दङ काइथाम डिमान्ड सेन्ट्रेल डिमान्ड दा हेंगा सिनि सयता हेंगा सिनि लकेल डिमान्ड जों सेन्ट्रेल डिमान्डआव जों प्रथम नाखा दाबुक जे कान्जनपुराव जे बिएसएफनि फाइनेन्स खायानाय दंमोन आ जायगा सिनि बर' रक जों साइमनो 1200-1300 परिबार उच्छेद नाय दंमोन जों दाबुक सिनियाव आइन पिटि सदरिस डिभिजन ओके हयते जों क्लियर स्कक जों सानामसंगो अ जे लेन्ड जे जागान गोबांनो उच्छेद खायनाय दंमोन आमो इमिडिएटलि स्टप नांथुं तेकासा हांखाय जे दाबुक नि जे गस्तिंको सरकारक दाबुक गोमा जागावो इको पार्क वाइल्ड लाइफ सेंचुरी होनाय जे खायफोरखौ बर खायनाय प्रपोज खाय दंमोन अमनो स्टप खायनांथुं बन खायनांथुं बरमो सुदु बरनो इको पार्क वाइल्ड लाइफ सेंचुरी होनाय सिमबो बुंरिवो केना आसल बंनि बिसिनि हिडेन आजेन्डा हांखाय बरक सिनि बरंनि जागानि इनक्रोज खायनाय जोंनो सिनि स्पेस जोंनो लिमिटेड खायनाय सिबांमो बिसिनि एजेन्डा पलिसि अमनो स्टप खायनांथुं तेकासा हांखाय जों साइमनो पारा दाबुक ड्राई सीजन फायदोंखा वाटे फाइगलाक सिनि गामियाम से बिसिं पारागो गोमा बरक सेसिन सेरक दै काहामकमा नैयान बागै गोमा रुख फायो अमनो दाबुनि बिसिनो सरकारक स्टेप नांथुं जे काहामतै पार्मानेन्ट काहामतै सुदु ब्रंनो दैनाखा हाके रेसन हाके इंग्लाक कायसे पार्मानेन्ट सलुशन खायनो नांथुं अमगो सिनथाल डिमान्ड अन बिसिं नांकुमा हांखाय दाबुक जे पारामथाय बिसिंगो सिनि बरकनि थिनि दाबुक गोमा सामुं खरै रां फैसा खरै जे रेगाव सिंसिबां आसां दंमोन अ रेगा बाहायनो बरक सामुं 50 दिन 60 दिन सामुं खाके हांखाय बंनि बिल हाबिया बरक बेंगो फाइ रां से खेपियो रां खरै ग्रेन सायाव जगो अमा मां थामा परे बाहायनो बंनि 15 दिन हाबो 10 दिन हाबो खायता तरिबु जों तिनि बिजों साका अमाय तांथुं बंनि जे सामुं खायमनि रां बंनो बेनिफिट जोंनो नांथुं तिनि जों सिनि मेमनो हते जों तिनि बिदिनो जों क्लियर जों साका तेकसा हांखाय दाग बाहायनो 30 तारिख मार्च 2019 जे साइक्लोन न गड फायबाय गोमा नक स्पेशली हार्डवर्क मजावो बिसि एफेक्टेड दिनखा अ नुखुनक दाग बाहायनो जे कमेन्सेसन माना तंमनि दाग बरक माइया अरो बिसिंगो रासिदान खतामुखा जों साइमिया किबामो जे प्रशासन तंनानै बंनि दा गाबिलता अमो हाके दाग बो अनेक परिबारक जे नक बाये खुद नक बाये रक बर रां माइया प्रथम बक सिबिर दफु जे 3000 रां मामनि दाग फन बक मायाखौ बाक्सा नक बाक्सा मागा 60000 केनावनो बरबक मायाखौ अमो जों साकामो क्लियरलि काहाम कामनो तो खायनांथुं जे बन प्रापट मानथाय आमबंनो नांथुं tabu jenong sanmung bising tini video saheble tamo non saklai roka बसनो तिनि साका अमनो आं आनि नरसे फाया रेगा हांकामो डाइरेक्ट डीएम नि थुति फायो फाइपनो जों साका डीएम नि थुति फाइपनो नुमो कायसे कम्पिटेन्ट अथॉरिटी नुमो नाय नांनाय दाउ रेगानि जे बंनि इनको रां बारिखा अ बार मिसिंगो दाउ हादा हाबका अमो नों नायनो नन खायदि बस साकाई जे नरक सामनि ब नुट खायना रखा बसावो जोङो आं अमो कायसा आं आमजुं नायन परे नं जे तिनि मेमनो मोनि अमनो आं थिनांगो आं अमो काहाम आमजुगुनै अ कंना फंनाय बतिनि जों कवलका नों ओ दाबि जदि बेसां सालो माया हिंके बेसकांग ताइ tam sobar khayan nang wan sukai tong जोंथ' बारबानो जों थिनि डिमान्ड जों रिं दङ गभर्नमेन्ट न दाउबो जों मानो साका नों हाके फाइना आगि जे निनि जे प्रेडिसेसर जे भिडिअ तंनायनि जों साका ब खाया नों दाबो चिन डिमान्ड दङ पाब्लिक डिमान्ड खाया हांखाय जों नाहांखाय जों बनो सायाफोर जों साका दा बे गतर आन्दोलन नाय आमो जों बनो तिनि जों साका